बिसिनि आखाइया गोखा थारमाने आखाइ गोखा जेखौ नोंनो होनांगौ बे बुस्थुखौ बिसोरो होनो नागारै एसेबाबो माबा खालामनानै नों जे दिनाव मोननांगौ बे दिनाव मोननो हाया आरो बिसोरनिफ्राय सिगांनिफ्रायनो UPPL खालामनानै फैनाय आङो सेरफांगुरि प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्टमोन दा आङो BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैनायनि खारना बेनो दा रायजो राजाया जेखौ मोजां मोनो बे हान्जायाव आंबो बारा जेरै बारो बिथिं माबा बारफा नांगौ जायो बेनिखायनो आंबो जेरै रायजो राजाया जे राजखान्थि दोलोखौ साबसिन मोजां मोनो आंबो बे दोलोखौ मोजां मोननानै आङो दिनै राजखान्थि BPF दोलो राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैनाय जाबाय आं बेखौनो खावलायो जे आंनि थाबोनाय लोगोफ्रा गासिबो BPF दोलोआव जयनिं जानाया साबसिन होननानै साननानै लायो मानोना नोङो बारहुंखाया जेरैहाय बारो बिथिं नोङो उल्था थाबाय खोबोयोबा बे उल्था थाबाय खोबोयोबा बारा नोंखौ बांसिनसो बुखारनानै उल्था आघातसो खालामगोन बेनिखायनो जेरै बारा बारदों बेजों बयखौबो आङो जेरै बारलांदों बेजोंहाय बारफा लांजानो लुबैयो आरो निस्सय बेथ' नंखागौ परिबर्तननि मुं लायै लायै जा स्ल'गान होयै होयै जोंखौ सिगांनिफ्राय थगाय जेरैहाय मोनसे माबायावहाय दोनबोबाय थाबाय मा बुङो बिदिखौ आन्दोआव जों बेखौ हमनो हाबोआखैमोन गासिबो नेताफोरनि दैदेनगिरिफोरनि खोथा बायदि जों सोलिदोंमोन खिन्थु UPPL नेताफोरनि गोसो सिङाव बेनोदि बिसिनि आखाइया गोखा थारमाने आखाइ गोखा जेखौ नोंनो होनांगौ बे बुस्थुखौ बिसोरो होनो नागारै एसेबाबो माबा खालामनानै नों जे दिनाव मोननांगौ बे दिनाव मोननो हाया आरो बिसोरनिफ्राय आं बेखौनो बुङो UPPL राजखान्थि दोलोनि गासिबो थाबोनाय जोंनि वार्कारफोर बेफोरखौ बिसोर गासैखौबो आङो जोंनि दा नैबे मोजाङै सोलिफु हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF राजखान्थियाव बयखौबो जयनिं जाफैनो आं खावलायनाय जाबाय गोजोन्थों